Siri mazaman vaina kamar angul. Hello guys, hello. कौन आ रहा है मेरे लाइफ में कमेंट करो जल्दी से. कौन क्या कर रहा है मा खालामदों रायजोफोर कमेंट खालाम. हेलो विक्रम राठौर. मा ओंख्रि जाखोब्रा माथो दहाय खिथायासै रायलायथारासै. मा ओंख्रि जाखो खिथाहरदो. बिदत ना मा बिदत जाखो. बिदत दंना गैया बिदत दिनैलाय बिदत गैयाबानो ओंखाम जानो हाखाले. बियाइजोंना आं बुजिखाले दा मा बुंखादों नोंलाय. बियाइजोंना बियाइ मा बियाइब्रा आं बुजियासै बारा. बुजियासैलै खिथा हरफिनदो. मेवाइजोंना आच्छा. Oh my god, so yummy tasty होननायसो. हाबाया माला हाबाया दे खिथादो थाबनो जानो लुबैथारबाय. हाबाया माला हाबाया. हेलो गाइस कमेंट करो आप लोग कहाँ से देख रहा है. अखाना एसेसै मोनबोला गोसोखाङो बै समखौ. नोंसालाय मा फुलकपि ना मटर. रोहित कहाँ से हो दादा. मैं असम बोडोलैंड बीटीआर से. मैं असम से असम इंडिया बोडोलैंड बीटीआर. आप कहाँ से कमेंट कर रहा है रोहित. थैंक यू सो मच मेरे लाइफ में आके कमेंट करने के लिए. हम तो नेपाल से हूँ. अच्छा नेपाल से. ओ दाजु फना हमलाय बेयाव दहाय फन हमलायबावा दहाय. आं गारि सालायखानाय दा नों फन हरबालाय. आं दहाय गारि सालायदोंमोनलै साले. बिराद दुखु दंलै आंहा रायलायनोबो गोसो गैया बालायलांबाय आं. नों मा बुजिनो. रोहित काठमांडू से हम. ओ काठमांडू मेरा भी फ्रेंड है काठमांडू से.
हाँ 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 हाँ, काठमांडू से मेरा भी फ्रेंड है नेपाल का। अभी किधर है वो रोहित आप? अच्छा अच्छा, रायलायनोनो बाखालायदों आंलाय। माल मिलते है ना दादा इधर, माल मिलते है ना दादा इधर। हाँ माल तो मिलता है किधर भी सिर्फ ये चाहिए, ये गंडी। रांची में हो? अच्छा, रांची रांची। मैं आसाम में हूँ, आसाम, बेंगलोर। अभी बेंगलोर में है, मैं आसाम में रहता है लेकिन अभी बेंगलोर में है। हो। हा चला गया क्या विक्रम? नो दादा तुम अपना, नो दो दादा टाइम अपना। समझा नहीं रे मेरे को। सुपर क्वीन पेजो, सुपर क्वीन, सुपर सात नंबर दादा। अच्छा नंबर किसका नंबर? मेरा नंबर है क्या? क्यों चाहिए मेरा नंबर? रोहित बोलो। टाइप क्रिएटिव, हाँ टाइप क्रिएटिव, टाइप क्रिएटिव। हाँ मेरा नंबर, हाँ। इंस्टाग्राम में जाना, फॉलो करो, उसके बाद मैसेज करो। अभी तो उसमें पूरा मिलते हैं आपसे। हाँ मिलेंगे। उन्दुबायबो नामाब्रा बिक्रमलाय? गस्लायाव लिरनाय दं नोंना? आच्छा आं नायाखैनो। ओ इसको दिख रहा है रे मेरा सिक्स पैक। सबाय दा सोमायाखै गस्लाया बडि जाबजों नै। Who coming? बडि दंब्रा आंनावबो नै। या ओट्स मोजां नंगौ नाब्रा गस्लाया बिराद बोरायनायसै नै रं खारजोब्बाय ओरैजाय। यस खरियालाय मोजां नङा? खोन्थाब्रा बेसांनि? सिक्स पैक नो फेमिली पैक। ओइ सिक्स पैकसो नै। बेयाव नायबासो नै सिक्स पैकखौ। बिक्रम बसुमतारीसो माथो। यस आंलाय बिक्रम बर'सो सानदों। बरिया सुपार। आं मा थिखोयो नायनो नों फरायनो सानो ना दाना? गोलैगोनलै बोरैबा। ओइ सिक्स पैकआ ओरै थिखोयो आङो। सिक्स पैक नंला, माबा फेमिली पैक नंला, सिक्स पैक जाबाय दाना नै साइजफोरखौ नाय। गोरा जायोलै बोरैबा। नुबाय दा? सौबाथाय उरायलांगोनसो सोरबा खैबारथि नायनो आसिबार बयनोथ' गिलिरलै बेयो। ओरै सौबाथाय उरायलांखागोन सोरबा। आच्छा मा नुजानोफ्राय नुजा नङा आंखौबो नायदों नुजायाखै आं। आच्छा जाबोदोंनो जाबोदों। गस्लाया जायगा थोनाय नंला थिखोबाय थाबाथाय। सिम्पोल जानो थाखाय खावरिसो बियो। खावरिसो नैने। नङालै आं मा संदों नै नायनोबा। ये देखो फिश करी बना रहा है।
गोलकोपी आलू मटर टमेटो ये देखो क्या क्या बना रहा है ओंखाम खम बेदरब्रा ओंखाम खम बेदर बारा जा मजा आंबो जागौमोन नै नोंनो नैबे गिदिर पिसखौ गोनां जानबालाय फै आज शनिवार है शनिवार आज शनिवार है शनिवार खाना है तो आ जाओ बैकग्राउंड सिंगर आसर सुलिका बायदेव सुलिका मैडम सिउ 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 बार बारदों आगैग्रा अख्राङाव जोमै लादों गोसो होसार गोसो मोदोम नोंखौनो गोसोखांनाय आदा दिनै पुर्निमामोन मोनजायामोन मैयासो पुर्निमानोलै आं बारा थाल लाबाय थालालै दाना बाहेरायाव थानायखाय गामियाव थांबासो दिनां मोजां थाल लानोसै भगबानजों लोब्बा लाखिनानै संसार जानोसै दायो एसे गोजानाव दोनथ'दों भगबानखौ आ जाओ कौन है मेरे लाइफ पे कमेंट करो आराम से आच्छा कानेक्सन गैथ'वा नामा दङ दंनाया खमजुरि आरो होनबाबो ओइलाय आंनि खिथु नुदों दा ओइ नै गोसोखांबासो फुजा हैलां दाना गोसोखाङाबा गैया ना बेदर जायो ना ओमफ्राय टाइमबो मोना ओंखायनो मा होनबावनो आरो गोसो सिंजोंल' मानना थायो दाना मालाय नोंहासो मंगलबार थांबाय थायोदां थोत्सनो ओ माय गॉड मरने के बाद ओ माय गॉड कहते हैं रे अमेरिका लोग तो वो मरने से पहले कभी भी ओ माय गॉड नहीं बोलता क्यों वो लोग का नियम है गले गले जोनोम लागोन जै शिशाम्बु जानाय लोंनायफ्राव दा नांथाथों गोदोनाफ्राव सुफ्रा दा नांथाथों दाहाय जाबा जै शिशाम्बु हा बोरायगोन नों बुरैगोन नों संसार जालांगोन बिगाब्रै बिगाबा गयनि बागान गायना दोनखागोन लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोनायाव लिंथि गुबोदों जादना जायाखैरा मेथाइया गस्ला गांबेसे गोदान लाखो गस्लायानो गांबेसे गोदान लाखो गैयालै नै गोजामसो रं खारफ्लिजोबनाय नै नुवाखै फ्रेंड प्लीज इट वाइटी नेपाल थैंक यू सो मच फ्रेंड मेरे लाइफ पे आने के लिए नेपाल कहाँ से हो काठमांडू से क्या कमेंट करो आप कहाँ से बोल रहे हैं नेपाल बोरायगोन नों बुरैगोन नों संसार जालांगोन बिगाब्रै बिगाबा गयनि बागान गायना दोनखागोन श्री सीताराम दसमा का ससमा कहा ओ ससमा कहा सुषमा इधर है डालना है क्या डालने से अच्छा देखता ना डालता हूँ 1 मिनट मेरा ससमा किधर गया रे
ये देखो मेरा सुषमा है, अभी डालेंगे इसको। डालेगा तो बच्चा जैसा दिखता है, बहुत अच्छा है, सुंदर है। देखो कितना अच्छा है सुषमा। साउंड कैसे आ रहा है रे? मैं माइक डालना है क्या? ये यूज करना क्या? साउंड बढ़िया से आ रहा है ना? साइलेंट है, साइलेंट। ये काम नहीं कर रहे रे, मैं सिर्फ रिकॉर्ड में काम करता। साइलेंट है, साइलेंट। काम नहीं कर रहे रे, मैं सिर्फ रिकॉर्ड में काम करता। साइलेंट है, साइलेंट। काम नहीं कर रहे रे, मैं सिर्फ रिकॉर्ड में काम करता। श्री सीताराम, आप कहाँ से हो? फिर बोलो। सुशीला, स्वान नहीं आ रहा है। अच्छा, अभी आ रहा है ना? ये बेकार है, देखो कनेक्ट नहीं हुआ ठीक से, निकल दिया मैं इसलिए। आपका प्रीस पे क्या लिखा जरा बताओ। कैंडी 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 ब्रांड का देखो। मनी प्लान है, मनी प्लान, मनी प्लान डालना है घर में। वो डालेगा तो ये टंगा ज्यादा आता बोला। बोलो बोलो बोलो, कमेंट करो जल्दी फटाफट। आई डोंट नो। लाउची मनजा मनजा नोंखौ खावना लाबोदों। ए लाइट ऑन करो। गुड नाइट गाइस। ओ बाय बाय, थैंक यू। गुड नाइट गुड नाइट गुड नाइट। सो जाओ सो जाओ, गांव में जल्दी सोता है ना विक्रम राधर। सो जाओ, काम है आपका कल सुबह। मेरा तो काम नहीं है रे, कल संडे है, आराम है। प्रीज पे क्या लिखा? कोरोना लिखा है क्या? कोरोना नहीं है, कोरोना कैंडी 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 है बाबा, कैंडी। देखो मैं पीछे कैमरा से देखता हूँ आपको, एक मिनट। ओह माय गॉड, देखो देख लिया ना? कैंडी है, कैंडी कैंडी कैंडी, कोरोना नहीं है। और ब्यूटीफुल कहा? ब्यूटीफुल अभी है रूम पे, काम पे, वो काम कर रहे हैं कुछ। मैं अभी फ्री है ना इसलिए। आ जाओ मेरे दोस्त, कमेंट करते रहो, क्या क्या पूछना है। विक्रम खुलुमबाय, बाय बाय, टाटा। What do you do? What do you do? I don't know. क्या कर रहा है? खाना हो गया क्या? श्री सीताराम बोलो, क्या क्या खा रहा है आज? डिनर में क्या है? आप क्या करते हो? मैं अभी तो कुछ नहीं कर रहे, छोटा मोटा ऐसे ही काम करते रहते हैं। ये है ना मेरा काम, ये भी करता है मैं कभी कभी। सक्सेसफुल नहीं हुआ लेकिन, इसलिए नहीं बताएगा अभी, शर्म लगता बोलने के लिए। हा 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 हा, हंसना है हंसना। हंसेगा तो एनर्जी बढ़ता। काम तो काम है भाई, हाँ काम तो काम है, लेकिन सक्सेसफुल नहीं हुआ ना, इसलिए नहीं बताएगा अभी। जब तक सक्सेसफुल होगा ट्रर मार के बताएगा आपको। ये सोच लो अभी, ये देख के
क्या काम करता है उससे? बुरा मत मानना, मैं मजाक कर रहा हूँ, मजाक। सुशीला कमेंट करो, आप कहाँ से है? सुशीला आप कहाँ से बोल रहा है, कमेंट करो। और बताओ आपके घर में कौन कौन हो? मेरा घर में मम्मी है, मैं हूँ, भैया है, भाभी है, बहन है, बस। और जीजा है, सिरांग। ओ हो सिरांग सिरांग। थैंक यू सो मच खिथाहरनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो? सुशीला खिथाहरदो, मा ओंख्रि जाखो, मा मैगं? लाइक खालामना हो नैबे खनायाव थुनानै। ओमफ्राय आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ, आसाम, बडोलैंड, उदालगुरी। उदालगुरी उदालगुरी से है, उदालगुरी। आपके वो जिला लड़की घर में रहता है क्या? के घर में रहते हैं क्या? नहीं है, मेरा सेपरेट रूम है, मेरा सेपरेट रूम है। ला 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 ला। श्री सीताराम लाइक करो ना, उधर कोने में लाइक करो, लाइक करो, लाइक करो। ये ऊपर टिप करो, ये लेफ्ट साइड में होगा, लेफ्ट साइड में टिप करो, ऐसा लाइक करो। आप ठीक से पढ़ो, आप ठीक से पढ़ो। आपका आपके वह जीजा लड़की घर में रहते हैं क्या? नहीं रहते ना मेरा घर में। मा ओंख्रि आदा? फुलकबी ना आरो मटर, आलू, टमेटो। मैं खाना बना रहा है अभी, देखना है तो देखेगा, बताएगा। देखो देखो मैं क्या बना रहा है, टाइम पास के लिए खाना बना रहे, फिश करी। मजा आएगा उसको तो खाने के लिए। नोंसालाय मा ओंख्रि? सुशीला नोंसा मा ओंख्रि? मैं बोल रहा है आपके आसाम में लड़का शादी होने के बाद लड़की का घर में जाते हैं क्या रहने के लिए? नहीं नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं। मैं टैक्सी पड़ेगा अभी, आपका बात थोड़ा समझने के लिए कुछ रहने को। मैं बोल रहा हूँ आपके आसाम में लड़का शादी होने के बाद लड़के घर में जाते हैं क्या रहने के लिए? नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं जाता है। कोई कोई जाता है लेकिन पूरा लोग नहीं जाता है, 1 2 3 ऐसा है। समझ रहे क्या मैं क्या बोल रहा है? श्री सीताराम। सब लोग नहीं जाता, कोई कोई जाता है, जिसका लड़का ज़्यादा है उसका पास, जो लड़का नहीं है उसका पास जाता है। जिसका घर में लड़की ज़्यादा है उसका पास जाता है। जी समझ गया, हाँ हाँ हाँ। थैंक यू, थैंक यू। ऐसा ही पूछना है, कुछ पूछना है तो। वो खानाय सिसि मांगुबोला गोसोखाङो बै समखौ। मेरा शादी कर
बताओ असम से मेरा शादी कर बताओ बताओ असम से खांख्राइ खांख्राइ खलाजों ना खांख्राइ खलाजों ना so yummy tasty गोथावथार माथो खांख्राइ खलाजों ना जोंहासो मोनजालानै जानो लुबैबाबो खांख्राइ खलाजों ना नायालाय लकेल ना सालाननि ना फुख्रिनि ना मेरी शादी असम में कर दो हा ढूंढना पड़ेगा लड़के ढूंढना पड़ेगा उसके बाद शादी करना आपको ना पहले ढूंढना पड़ेगा लोकल वाव लोकल ना ओ माय गॉड सो यमी टेस्टी गोथाव जाथारो लोकल नाया बिराद बरिया ना मा खबर ओमफ्राय दे खिथाहरदोलाय मा खबर खिथाहरदोलाय ओइ खोनायाखै नामा ओइ खोनायाखै नामा जाया संख्रि खिनालाय ओंख्रिया दुन्दिया हो ओमफ्राय दुन्दिया हो संख्रि साखिनायनानै आदाया मायाव थायो आङो बेंगालराव थायो आदाया लाजिया बेंगालराव थायो बेंगालराव थायो आङो बेंगालर अपने वाइफ से पूछो उसका मालूम नहीं रे लड़के का बारे में थप्पड़ खाएगा उसका पूछेगा तुम्हें बुरा मत मानना श्री सीताराम संख्रांबाय कमेन्ट खालामदो दे आरोबाव माबाफोर सोंनो गोसोब्ला कोई लड़की मेरे लिए हा ढूंढना पड़ेगा अबे वो साड़ी.com डाउनलोड करो डाउनलोड करो बस उसके बाद ये आपका एड्रेस डालो कितना पढ़ाई किया है वो डालो पर सर्च करो आराम से मिलेगा आपको आदाया मा खामानि मावो आङो जानला मोनलासो मावथ'वाखै आङो दायो दासो फैजेनदों श्री सीताराम ये शादी.com डाउनलोड करो वो डाउनलोड करेगा ना आपको कितना लड़के चाहिए मिलेगा आङो दायो खामानि मावथ'वाखै दायो फैनायानो बारा बावाखै माखौ यस ये डाउनलोड करो भाई श्री सीताराम शादी.com ये डाउनलोड करो कितना लड़की चाहिए आपको लड़की नहीं मिला तो इधर ही मिलेगा आपको पक्का श्योर शादी.com शादी.com I don't know Komen kalam
क्या हुआ रे कमेंट करो मेरे सपना कराने अखानाय सिसि नुबोला गोसोखाङो बै समखौ नोंनि होनाय रादाया आदानिया यूट्यूब क्या बोल रहा है आदानिया यूट्यूबाव हाबोना हाबा गैयाले हाबाखै भिउसानो जायाना आंना बारा टाइम पासनिसो खालामबाय थायो आं दायो भिडिअखौनो बरिंखाय हाबथ'वाखै उनफ्राव हाबगोनदां भिउस जाबालाय दायो भिउसानो जायाना खमथार बिराद खम 5000 भिउसावसो $1 जायो बेबो जाबावा मालाबा होनबा सानना नायदो बिराद खम yes ससमा खनसे आङो ससमा गानला yes मा सिब्राब्रा नोंखौमालाय आदा मोना साबेसे दं बेयाव जों सानैल' दं नै सानैल' लोगोफोर दं लोगोफ्रा बेलेगाव थायो खाना खाएगा बे ओंखाम जासिगोन दायो नै ओंखाम मोनबाय गोथाव जानोसैलाय फिसा फैनो दायो जानायनि लाहार फाहार खाना खाएंगे अभी तो जानो लुबैना दै रायजोफोर जानो लुबैना साखानो खायाखै ओंखामा गरम इतना गरम खाना कौन खाएगा रे वाव राइडार आदा मा संदों ना मटर आलु फुलकबि वादा नोंनि वाइफ नामा बियो आंनि वाइफ मा ओंख्रि जाखो आदा फुलकबि ना नै बिराद गोथाव बिथिंबो जागासिनो सासेया नै फुलकबि ना बोथोरनि ओंख्रि नैसो फुलकबि ओंखारनो ओंखाराखै नोंसिनिथिं दायो आसामाव
आङो बेंगलरनि नालाय सोंबाय आरो आं गोजा मस्त किं चिल्ली वाव गोसाथार राइडार मा ओंख्रि जाखो नोंसोरलाय मोजां दे आदा जाबाय आदा ओंखारबाय आसामावबो आदसा ओंखारबाय आरो ने जानांगौ दाबायदि टाइमाव बिराद गोथाव अमा बेदर फुलकबिफोरजों नाजों जानांगौ अमा बेदरजों जानांगौ नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो जाबाय थ' बुरजा हानानै सोर हानो नोंसो हानानै दोनदों बेखौ सोर हाखावखो आं मानो हाखावखो बिदि गोसो होना जा दे हा गोसो होलायनाङा ओरैनो जायो जोंना दालि आलु अलकबि बायगनसोमोन दाउदै ओमफ्राय वाव मासि गोथाव गोथावलै नोंसिनालाय बरिया बरिया जानांगौ गोथाव गोथाव बिदिनो हांगार मा बेदरलै बेदर नङा नासो ना नाजों फुलकबि नायनोबालाय र' नाय नुबाय दा नुदोंना नुवाखै खिथानायखौ हांगार ब्लग नोंस्रालाय मा ओंख्रि थोबसे हिसाब ना केजि हिसाब फुलकबिनि दामा थोबसे थोबसेयाव 25 थाखा जोबोद गोथाव आदा थेंक इउ स' माच नोंस्रालाय मा ओंख्रि आदा बहानि नों आं उदालगुरि राइडार आदा बहानि नों आं उदालगुरिनि आर बर' मा ओंख्रि जाखोलै जोहोलाव फुलकबि ना ओमफ्राय आलु टमेट' नोंस्रालाय मा ओंख्रि आर बर' ओमफ्राय हांगार ब्लग दे नोंस्रानि ओंख्रिखौ खिथाहरदो थेंक्स वेलकाम नोंलाय बहानि राइडार सुसिला गुड नाइट आदा दे गुड नाइट थेंक इउ आंनि लाइफआव फैनानै दसे टाइम पास इन्जय खालामनायनि थाखाय बोरमा बेदर मोनलै वाव मासि गोथावलै नोंसिनासो सोलायनोसै नामा एसे आं बाक्सानि थेंक इउ स' माच खिथानायनि थाखाय
आर बर'आलाय बहानि दे खिथाहरदो। गुमैया गोजौआवल' आदा सना गुम्बिया गोजौआवल' आदा सना आं बारा बुजियासैलै मा होनखो आंबो बाक्सानि आर बर' थेंक इउ स' माच खिथानायनि थाखाय गासिबो बाक्सानि गोजा माथो थेंक इउलै बाक्सा सालबारि नामा सालबारिखौ मिथियो आङो रुपहि सालबारिखौ मिथियो थांबाय थायोना बेहाय ओमफ्राय गग्रापाराव थाङो गग्रापारसिम थांनांगौ दाख्लै संख्रिलाय गग्रापारा थांनो हा मा गग्रापारा थांनो दाख्लै थांनो वाव गग्रापारसिम थांनो नामा दोनलांगोन ना सोरखौबा न'सिम बरपेटासिम थांदों आं दाख्लै बरपेटा रडसिम दे कमेन्ट खालाम बिदिनो हांगार ब्लग आं बुजियासैलै नोंनिखौ बारा मा खालामोमोन नों ब्र' आङो फिसा फिसौ खामानि मावो दायो बर्थमान सनितपुरनि सनितपुर मा जायगा राङापारानिसो नामा नोंलाय दिकेजुलियाबो ओरैना तेजपुर बिश्वनाथ चारियाली सनितपुर नङालै माथो सनितपुरसो लिरदों आयु सनितपुरानो दा लिरनाय जादों सनितपुरब्रा बाजैखौबो दिन्थिब्रा ब्र' नाय नुबाय जागासिनो एसे नुदोंना नुवाखै जाबाय मबाइला सानै खिथा जाया फिसाना माबाया टिबोला दोनग्राया फिसा दस्रा जायगाया मा होनदों बाथासिपुरनि बाथासि बेलथि खाथिनि आरिमुनि स्टेसना बाथासिउ थेंक इउ हांगार ब्लग खिथानायनि थाखाय आंनिखौथ' मिथिखाबाय दा बबेनिमोन दे जाबाय था नुबाय दे बिदि नुबायना माबायदि नोंबाजैया खिथाहरदो जाबाय जोबोद समायना आदा सना थेंक इउ स' माच ओमफ्राय आरबि बर' मोजां दे थेंक इउ स' माच बरिया नोंसोरलाय फरायगासिनोसो नामा हांगार ब्लग आर बर' फरायदोंना ओरैनो मा मावो दालाय खिथाहर कमेन्टआव आरामसे नो टेंशन
थार्डआव दे फरायबाय दं फरायबाय दं ना दे गुड नाइट ब्र दे थेंक इउ स' माच एम मुसाहारि ब्लग्स हाय ब्र हेलौ थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय एम मुसाहारि मा खबर मोजां नोंहालाय आंहाबो मोजां मा ओंख्रि जाखो दे एम मुसाहारि ब्लग्स खिथाहरदो एसे आंबो खर' दंमोनथ' जानो दंमोन ना होआखै आं मोनसे दंमोन जासै बिदिनो लाबो दे लाबोगोन ओंख्रिया दालि पनिर लाब्रासोमोन गोथाव मिरामिस ना दिनैबा भेजिटेरियान जोंहाथ' खिन्थु ना जाबाय दै ना फुलकबि आलु टमेट'मोन जोंना जानांगौ सम सम मिरामिस बिदिनो बेदरल' जाबाय थाना जाया बबेनिफ्राय हा बबेनिफ्राय आङो उदालगुरिनि बाजैया बहानि जाखो सना बाजैया सनितपुरनि बेबो राङापारानि जोंहा सरकारनि ओंखामसोलै मा होयो बेखौनो जानांगौ आदसा बहाबा थायो नामा मालिकफोरनि आन्दाराव मावबासो जानांगौ जायोलै बिदिनो उपाय गैयाना माथो खालामनो ना बहाबा थायो नामा एम मुसाहारि ब्लग्स खिथाहरदो कर्नाटक स्टेटआव थायो आंबो कर्नाटक स्टेटआव थायोना कर्नाटक स्टेट बबे जायगायाव बेंगलर ना मांगालर ना उडुपि ना मैसूर दे खिथाहर मा बेयो एसे होलाय एसेल' कर्नाटक स्टेटआव मा मावो आङो दायो मावथ'वाखै फैनाया बारा बावाखै कर्स लागासिनो सस'लै बानलु नांगौबा बानलु आलु जोब्बाय नंगौ नामा आदा बहाय थायो जों बेंगलराव थायो बेंगलर कर्नाटका स्टेट नै जोंहा सासे कमेन्ट खालामगासिनो बियो कर्नाटका स्टेट आं कर्नाटका स्टेटनि केम्पेगौडा एयारपर्ट खाथिनि आर्मि केम्पआव थायो केम्पेगौडा जोंनिफ्राय खाथि जायोथ' जोंना केरपुराम ना 26 किल'मिटार जायो एयारपर्टआ मा कर्स लादों हेयार ड्रेसार कर्स नै नायनोबा आं मा खालामो हिन्जावफोरनि खानाय सिननाय नै कर्स लागासिनो दायो आङो थारमाने
फांखानोसै गरम मोनबाय मावथ'वाखै दायो कर्स लागासिनो आरो बेखौनो नोंनाथ' कर्नाटका स्टेटनि केम्पेगौडा एयारपर्ट खाथिनि आर्मि केम्पआव थायो आर्मि केम्पआव होमबा पजिसना मा ना हेल्पाराव सेलारिफ्रा बेसे मोनो दायो मावथ'वाखैना मावबासो मिथिसिगोन दायो कर्स जोबाखै आंना लागासिनो पजि आच्छा बरिया जादोंलै बे जोंहानो दे टेट' दंलाबायो खारनो हायाना आरो उदैफ्रा देरला जोब्बाय ओंखायनो मोनासै ट्राइ खालामबाबो आरो बैसोआबो गैला बारबाय दे दानिया नोंसिनिखौ खिथादो नोंनिखौ आर्मिफोरनि सेलारिया बेसेबां जायो खिथाजायोब्रा सिरि सिरि अनुमान फुरा खिथायाबाबो जोंनोबा अरुणाचलाव हेल्पार मावनो खिथायोमोन दे आंहाबो नोंनिख्रुइ देरसिनसो मोदोमानो ओइटि केनि खाथियावनो बाब मा नांबावगौलै सरकारनि साख्रि पावारानो बेलेगखालै रावबो हाया गामियावलाय माला हागोन आरो गामियाव फैगोन नामा आदासना गामियाव आं थांगोन उनाव थांगोन दायो थांथ'आ बे खामानिफ्रा जोबाखैना कर्स लागासिनो आरो एसे एनै खामानि दंबायो साक्सेसफुल जाबा थांसै एसे खस्थ' खालामबावनोसै बेयावनो दाखालि कालि फुजा बनास ड्रेसनि गासै 81K फैदों हो बरिया बिदिसो जानांगौब्रा बर'फ्रा लांदों ओंखामफ्रा जाखांबाय मान्थलि 78K फैयो वाव मा नांबावगौलै दे बरिया खै बोसोरसो जाखो मावनायालाय खिथाहरदो खै बोसोर जाखो खिथाहरदो दे मोसाहारि ब्लग्स $15 to 16 running जागासिनो वाव बरिया दे भिडिअ बानायग्रा बानाया नोंलाय भिडिअ बानायबाय था एसे बे दानि गथ'फोरखौ एसे फोरोंबाय था एडभाइस होबाय था डेभेलप जानायनि एसेबाव आरो जोंनि बर'फ्रा Jangan salah. Hah? Mau? Gak hidup kan?
मा ओंख्रि जाखो दे एम मोसाहारि ब्लग्स फार्स्ट डिउटी बिहार नेक्स्ट जम्मु काश्मीर नेक्स्ट झारखंड लास्ट कर्नाटका डिउटी औ बरिया माथो फार्स्टआनो मोजां माथो बिहार नेक्स्टआवसो जम्मुआवथ' खस्थ'थार झारखंडआबो थिगानो कर्नाटका बेस्ट जायो दा नोंनि थाखाय ओरैबायदि बरिया कर्नाटकायाव बोथोरफोरनि थाखायबो मोजां आरो कन्डिसनफ्रा मोजां फेमिलिखौ एसे देखायलाय ओइथिं खामानि मावगासिनो जों सानैल' थायो हौवा हिनजाव गाबोन नायनोसै आदा उन्दुबाय आदा सना दे उन्दुदो थाब उन्दुनांगौ नोंसिनाथ' गामियाव दा गोजाङोना बिरादनो जोंनिथिंथ' गोजांनाया दायो नै फांखासो लागासिनो ओरैबायदि गरम बावसोमबावो नै अखा हादोंबाबो इसिबां माने थान्दा नङा जोंनियाव दायो गय जानोसैलाय नै गय सोर जानो ओंखाम जाखांबाथाय गय जाथारनांगौ जाया बै हेन्ड वाशजों सुदो बिहारावबो मोजां नङा जम्मु काश्मीर आरो झारखंडआवबो मोजां नङा मानोना खालि नाइट अपारेशन डिउटिल' थायो कर्नाटकआव स्टेटआव मोजां बिदि आरोना कर्नाटकायाव ओरैबायदि मोजां जोंनि खाथियाव आर्मि केम्प दंना ओरैबायदि मोजां बिसोरनाथ' दा पिआरबोdo हाय आदा मा खबर मोजां नोंहालाय मा खबर गरम मोनबायलै ओंखाम जानानै आंहाबो मोजांथ' आदा नों बहा थायो आं बेंगलराव थायो बेंगलर कर्नाटका स्टेट कर्नाटका स्टेटआव गनद्राय लायाबा बेरायनो हायो फ्रिदम ना ओरैबायदि बरिया जायगा बेहाय नंगौ जेबो टेनसन गैया कर्नाटकायाव जोबोद मोजां फेमिलिया थेंक इउ स' माच उदालगुरि मा जायगा काहिबारि खोलाहा बाहेरनिगाव मिथिना मिथिया काहिबारि बाहेरनिगाव आदा आं गोदान लोगो जाबाय दे नोंबो बे हरफिन आदा दा हरगोन आं कमेन्टआव नायनानै आंबो उदालगुरि कट खाथिनि माबानिसो माथो बैग्रिगुरिनिसो बैग्रिगुरिनि बैग्रिगुरि
मुसाहारि इण्डियान आर्मि होमबानो मिथिजोबो आंखौ बैग्रिगुरियाव आदसा दे ओमफ्राय नोंनाथ' साबसक्राइबा 207 ल'सो माथो मुसाहारि मुंदांखा साबसक्राइब खालामना होनोसै आं नै दायो 208 जासिगोन दायो नै ओमफ्राय सोरमोन दहाय सासेया PR-Bodo आदसा नागिरनो आं र' नोंनिखौबो उन्दुबाय आदा सुना गाबोन नायगोन दे उन्दुदो PR बया हरबावलाय PR-Bodo PR-Bodo नोंनिखौबो नै साबसक्राइब खालामबाय आङो नायदो PR-Bodo नै कपिराइट फैगोन आंना दा हरोबा आंनो साबसक्राइब नांलाया फंबाय आं इन्ट्रेस्टआवसो भिडिअ होयो जेबो नङा दे होमबाबो खालामना होबाय आं नोंनो आदा आंबो कमेन्ट हरबाय दे आंबो कमेन्ट हरनो र' नोंना मोननै खालामगोन आं र' दा मोनसेजों खालामबावगोन कफि फैयाखै आदा आंहा 20K साबसक्राइब दंखायोमोन झारखन्डआव थाबा मानसि खावनाय भिडिअ हगारनानै एसे प्रब्लेम जादों गाइडलाइन दंना एसे फल' खालामनांगौ बेफोरनि थाखायनो PR-Bodo अके आदा PR-Bodoआलाय बहानि दे खिथादो प्रफाइला डेन्जार माथो नोंना mana nggak ada maksudnya ada ang rose pani video sehari deh kenapa cigana MS Sahari Vlogs bye bye Indonesia udah thank you so much Jai Hind Bharat Mata ki Jai ho dah bye bye udah nih Dan Serang Natari hello hi thank you so much Dan Serang angin lagi punya nak komen kalamda mak kalamda ada mangkri jaga ada ang baksa nih wow thank you so much sana dah
गरम मोनबाय दे कमेन्ट खालामदो दानसोरां नार्जारि आर्निं जादोंना जायाखै PR-Bodo नोंना वेलकाम आदा नों बहानि आं उदालगुरिनि उदालगुरि मोनेटाइज जादोंना जायाखै PR-Bodo नोंना माथो साबस्क्राइबालाय 1K जाबाय ना मोनेटाइज जानांसिगोन भिउसबो जादों माथो आदा दाखालिसो 1K जादों वाव कंग्रेचुलेसन्स बावाखै ओरैनो होनबा जानाया होबाय था बिदिनो मोजां रस्ट खालामबाय था होमबाना जागोन दाना बिदिखौसो नायखायो मानसिफ्रा नायग्राफ्राबो ससमा मोनसैलै गाज्रि मोननांला मेगनखौ एसे बोरैबा मोनदों आङो दानाखै अभी आएगा मजा Don't show me, okay? गोसोजोंल' नोंखौ आं नागिरो नोंनि अनगा आं थांना थानो गोदानसो आं आदा सेप्तेम्बरावसो खुलिदोंमोन आदा वाव बरिया बिराद थाब जादों माथो बा नोंना 1K जोंहानो इसिबां बोसोर नांदों 3 बोसोर नांदों जोंनिया नोंना बिराद फास्टसो जाबावबाय बरिया आवगायलांबाय था दे बिदिनो आं दा मोनसेजों नैबे दा नायबाय थानायजों खालामनो हागोन र' नोंखौ गोसोजोंल' नोंखौ आं नागिरो नोंनि अनगा आं थांना थानो लाइक खालामना हो दे लाइक खालामना हो एसे गोजौआव थुनानै PR-Bodo लाइक खालामना हो ओइ आदा मा होनदों ओइ आदा गा क'क्राझारनि क'क्राझारनि थेंक इउ खिथानो थाखाय आदा माने आं शर्ट फिल्मबो खालामोना बेखायनोसो थाब जादों आदा शर्ट फिल्मबो खालामबावोसो मा चेनेलनि नामा खिथाहर दे दा नागिरगोन आं नोंनि मुभिखौ नायनो माबायदि शर्ट मुभिखौ लाइक दान आदा थेंक इउ स' माच लाइक खालामनो थाखाय दानसोरां नार्जारि दे लाइक खालामदो नोंबो अननानै Thank you so much. Like done.
Wow, आंनि कमेन्टआ ओरैबायदि भाइराल जादों जि लाइक खालामदों माथो नै सोरनाव कमेन्ट खालामदों दहाय नरेन्द्र मदिनि अनगा जय बर' हारिनि सोब नाम जादों बेनालाय 50 बेखौ सोर स्क्रिनशट हरखो विक्रम love you from बड'लेण्ड बिरलाव अफिसियेलावबो दं आदा गुबुन गुबुनावबो दं ओइ मा खौ बारा बुजियासै दै दानसोरां नार्जारि बिरलाव अफिसियेलाव आदसा र' नागिरनाय ना बिरलाव अफिसियेल ना माथो फैयासैब्रा बिरलासो बिरला मिस्टेक जादों आंना ससमा गोसोम हमबायना ओंखायनो सिनायासै मोनासैलां नोंनिखौ हेलो कहाँ हो ऐसे ही बैठी हूँ गोसोजोंल' नोंखौ आं नागिरो सोने जा रही क्या नोंनि अनगा आं थांना थानो सोने जा रही क्या अभी किसको माना कर रहा है काम करने के लिए कौन है कहाँ से आते हैं किसको मना कर रहा है क्या खाया आज हाँ खाया किस खाया हम लोग आज तुम लोग ओइ ब्र मा खबर मोजां नोंहालाय मा खबर दानसोरां नार्जारि आजकल बहुत राइस खाती है पिआर बड' नागिरनासो आङो बिरलाव अफिसियेलाव फैयासै नोंनिया बे ब्लुटुथखौ बाथारो आं टाच खालामनानै दामनानै जालाबायो रोङाबा मानो नाङो खानाया जालालै सिनांगौ नै लावजोब्बाय बिराद फालथुनि बिदिबा सिना खानाय गोनांगौ कौन आ रहा है लाइव में कमेंट करो गाइस जो भी नया बंदा लोग क्यों बात नहीं करना है क्या मैंने काटा नहीं पता नहीं ओ गोसोजोंल' नोंखौ आं नागिरो नोंनि अनगा आं नहीं उसको तुम कैंसिल नहीं करना कंपनी में कंप्लेंट आदा बिरलाव बर' चेनेल होबा फैगोन आदसा र' बिरलाव कस्टमर को मैसेज करो बर' मैसेज करो कस्टमर को तो क्या कर सकते हैं अभी फैयाखै माथो बोरै जाखो र' बिरलाव अफिसियेल हिनजावफोरनि नामा प्रफाइला नैबेनि नामा masih ada nggak kastang kayo आदा नों माबाफोर जब मावो नामा मावा जब मावा बेलेगसो masuk kayo मावथ'वाखै दायो masuk nih ओइ kayo ब्र'
cauliflower, बेजाखौ देखायलाय थाखालाय sanda, बुजियाखैलै नोंनिखौ हा cauliflower, ओजों चिरांनिसो नामा नोंलाय sanda, sanda, sanda masuk. oh wadah ha Ya ha sudah. birlau official मोनबाय र' उदां Rambut so मोनबाय oily. Beres enak. Oily. excuse Murah me pun nih, oily rambut so. पजानायाव आरो आराम Oily. oh wadah नै बेनो नामा नै राम्रो भएछ राम्रो होइन बेनो दा राम्रो छैन साफा ख्राब खालामहरनोसै आं साफा ख्राब छैन छैना एउटा क्या बात कर रहे रे कौन है कहाँ से आते हैं एउटा मात्र काम आयो मेरे इधर नहीं है मलाई पनि काम आएको छैन Oh kanai sisi mangnubela राम्रो काम आएको नोंनियासो गोरोन्थि पार्ट 1 आव दं आदा oh पार्ट 2 आव आं दं आदा हा नायगोन र दायो फार्स्टआव बयफ्रेन्डनिसो दं बयफ्रेन्ड रुको 19 को हमारे इधर फूड फेस्टिवल है उसमें उसके खाना खाने जाना है उधर जाके खाना दानायगोन आं र दाहायनायगोन खाके उसके बाद जाऊंगी घरमा खाँदैन फूड फेस्टिभलमा पुरा ट्रेडिसनल खाना दिन्छु Oh kanai sisi mangnubela गोसोखाङो बै समखौ नेक्स्ट वीक दानसोरां नार्जारि हेलौ ब्र हेलौ मा ओंख्रि जाखो खिथादो अखानाय सिसि मांनुबोला गोसोखाङो बै समखौ बाजै नामा ले आदा बियो नों बाजै हेलो कसले काटेको फन रायलायगासिनो बियो नै फन रायलायगासिनो कसले काटेको नो मलाई पनि काटेको ना ये मेरे वजह से काट हो रहा है मैंने नेपाली जान्छौ एयरपोर्ट लिया ना उधर टास होने से कहीं पे टास होने से काट होता है मुझे आता नहीं है चलाने के लिए इसलिए काट हो रहा है नो कॉपीराइट म्यूजिक बाबू कोई कहीं दादा और बच्चा ओके ब्यूटीफुल लेयादा बाजिया वाओ थैंक यू सो मच अभी कमेंट करो कौन नया है कहाँ से आ रहा है किधर से आ रहा है नाम क्या है क्या कर रहा है खाना खा रहा है कि नहीं कर रहा है आई एम सो फनी टुडे कैंसलेशन आता कि नहीं बहिनी का अच्छा से चेक करो आया कि नहीं 10,000 चेक करती हूँ
28. क्या है 28. काय को इतना सिला रहे रे कमेंट कलाम दे कमेंट कलाम सर गुदाम वीडियो तुम तो आगे रहेगा ना पीछे तुम आगे दौड़ आगे बंद करो। हमेशा तुम आगे चले तुम पतली है ना हाँ। भाई क्या चाहिए इसको गले गले जोनोम लागोन बे जोनोमाव नोंखौ मोनाबोला लाइक दानादा वाव दिङा ब्लग्स थेंक इउ स' माच दिनैसो फैलायबाय माथो आंनि लाइफआव नोङो दिङा ब्लग्स दाख्लै फैदोंमोन आदा नोंबो माथो आसोलसो आसोलसो नामा टाइम पास एकदम टेनसनफोर खारनायनि बरिंखाय ससमा हमलायना फैदों आङो लाइफआव दिनै बगा दां बगा दं वाव बगा दं बहा दं होनदोंमोन आरो ना आङो रुमावनो दं दासो ओंखाम जाखांनानै नै रायज्लायफिनलायबाय गय जाखांनानै ओंखाम जाखांलायबाय दसे रायज्लायबाय थाबाय नोंहा दासो फैदों ओमफ्राय दिङा ब्लग्स मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे अननानै अ दे खिथाहरदो मा ओंख्रि जाखो गले गले जोनोम लागोन बे जोनोमाव नोंखौ मोनाबोला नासो टमेट'मोन वाव जोंहाबो ना टमेट' फुलकबिमोनलै जोंहाखौ मिथिनानैसो जाखो ना माखो नोंलाय दिनै दासो नायदोंमोन आं नोंनि भिडिअ थांना आदा मोजां दे टाइम पासलै भिउसानो जाला ओंखायनो बेफोरबायदि भिडिअ होयो आं माजे माजे माबाया कन्टेन्टआ सोलायबायना दायो आजिखालि एसे गाज्रिखौल' नायनो नागिरो सोरबा सोरबा बेनिखायनो होनांगौ जायो सम सम ओमफ्राय मोजांखौबो होयो आं होनायालाय खिन्थु बांद्राय गाज्रिखौबो होआ आरो माजे माजे बे गाज्रि भिडिअ होनायखौसो नायनाय नोङो ओरैबायदि भिउस जायो ओमफ्राय मा होनबावनांगौ जोंहा ओमफ्राय डलार खामायनो गोसो जायो डलारखौनो मोना दाबो ओमफ्राय दा आंनो नै मनेटाइजआनो रेजेक्ट जाखांबाय आंना सिगां दासो नै माथो खालामबावनो बर'फोरना जोंना एसे सोलायबाय आलादा जाबाय बेनिखायनो पिआरबड' कन्टेन्टखौ एसे सोलायनांगौ सम सम अभार नङा आरो लिमिटनि होयोबो मालाबा मा खबर दिङा ब्लग्स दे कमेन्ट खालाम गाज्रि मोननांला आं गय जागासिनो कमेन्ट खालामदोंना र' बेनोथ' आदा आंबो शर्ट फिल्माव थाबायना बेखायनो बाराबो बुंथावा जास्ट नर्मेल होयो आं आदा नंगौ बांद्राय होबाबो एसे उसुबिदा जागोन ना नोंहा अडियेन्सफ्रा गाज्रि मोनगोन एसे आरो नोंसोरखौथ' दैलि नुयोना शर्ट मुभि खालामग्राफोरखौ दा जोंहाथ' जाबाय एकदिनियासो अरे कौन है निरोला नजरे कहाँ से आ रहे हैं कौन है कहाँ से आते हैं क्या है क्या कर रहे रे दे सोर सोर गोदान फैदों कमेन्ट खालामदो
कौन आ रहा है, कहाँ से बोल रहा है, कमेंट करो। जो भी नया है, आई एम फ्रॉम इंडियन, कमेंट करो गाइस। आदा आंबो गोसो जायो नाथाय आं लोगोफोरजों गाज्रि मोनजानो गियो। ओ बेनोथ'। दा नों एसे जानला मोनला बुंगोन लोगोफोरा गाज्रि मोनगोन ना, बेनोसै आरो खोथाया। आदा आंबो गोसो जायो नाथाय आं लोगोफोरजों गाज्रि मोनजानो गियो। नंगौ, उननिखौबो साननांगौ नायनांगौ जायो। बेनोसै आरो दा जोङो एक दिनिया ना, ओंखायनो दा गोसोबायदि हायो आरो एसे। बेबो बांद्राय होआ होनबाबो आङो, थेवबो लिमिटलि होयो आरो। गेजेर गेजेर अभार भाइराल जाबासो। भिउस जायाबा होनांगौ माजे माजे। आंथ' बिदिसो होयो दा। माथो बे जेराव अमा बेदरजों खुरना होयो बेयावल' जमा जमा जायोना जोंना बर'फ्रा। थिग बिदिनो आरो बेबो मोनसे। जेराव भाइराल जादों, सोरनिया बे भाइराल जाखो बेखौ नायनो गोसो जायो नालाय, ओमफ्राय बे समावनो खालामनो आरो। बोरायगोन नों बुरैगोन नों संसार जालांगोन, बिगाब्रै बिगाबा गयनि बागान गायना दोनखागोन। लावथि मोनजा मोनजा नोंखौ खावना लाबोदों। आदा आं लोगोफोरनो दासिमबो खोन्थायाखै बे चेनेलखौ। दे सिरि सिरि लागायनांगौ बिदिनो। खिन्थु प्रब्लेम जागोन दै नोंहा मनेटाइजआव एसे बे प्रफाइलफोरखौ सोलायबानो जाबाय। दसे मनेटाइज जासान्दि नोंनि माबाखौ पेजखौ होना दोनबानो जाबाय। नङाबा जानोबो हागौ आरो, आं डाइरेक्टलि मिथिया, खिन्थु जाथारगोनबो बे नङा। डाउट जायो आरो आं एसे। मानोना आंना मोखां गैयै भिडिअ बानायदोंमोन आंबो सिगां। रिउस कन्टेन्ट फैदों आंना थारमाने। मनेटाइज एप्लाइ खालामनाय समाव थाल लाना खालामबानो जाबाय आरो। नांगौआनो उनाव सोलायफिननो हागोन मनेटाइज जाखांनानै। ओमफ्राय एडसेन्स, गुगोल एडसेन्स माबा एडसेन्स फैखांनायनि उनाव सोलायफिननो हागोन। आदा आं उनाव सोलायगोन बान्दि सानबाय दा कन्टेन्टखौ। सोलायजायो ओं दे। साबसक्राइबार बुथुमखाबायना दायो नोङो, एसे बुथुमबावदो, बुथुमनानै वाट्च टाइम खालामबावदो, ओमफ्राय सोलायदो लासैनो। गाज्रिनिफ्रायसो मोजां फैयोना जोंनाथ'। नङासै? एकदम सिगां इउटुबारफोरखौ नायनानै गिदिर गिदिर इउटुबारफ्रा गासैबो बिदिनोखा। गाज्रिसो गोरोबना सिगां, ओमफ्राय दासो फेमिलि जानायखाय मोजां कन्टेन्ट लाबोयो सोरबा सोरबा। नङाबा बिसिनाबो जायामोन, ग्र' जायामोन। लासैसो जायो, जोंबो जागोन लासैनो, नोंबो जागोन, आंबो जागोन आरो। ससियेल मिडियानि पावारा बिराद डेन्जार उनावसो फेमास जाबा। माबायाव गोसो हो नों बांसिन दायो, सर्ट मुभि खालामना, सर्ट मुभियाव बांसिन नामजादासिन जागोन, बेयावनो गोसो हो। अके आदा आं मोनो जानो समानो साम'। अके आदा आं मुनु जानो समाव सोलायगोन। मनेटाइज जानो समाव सोलायगोन। सोलायबानो जाबाय बे समाव। उन्दुजोब्बाय नांलै मानसिफोरा, माथो नै गैला, रावबो सानैल'सै जों। उन्दुथ'वा नामा नोङो पियार बड'? स' गाइस, आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन ना मा होनो?
दे होमबा दा उनाव लोगो मोनफिनसिगोन ओं दे उन्दुदो आंबो उन्दुनोसै टाइमाबो नै 11टा जासिगोन नङासै दे जिखियानो जादोला थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनानै दसे दान्दिसे सावरायनानै हेल्प खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो नोंनिसिम दे थेंक इउ स' माच बड' ब्लग लाभ इउ टु अल गाइस बाय बाय दोननोसै नामा दे सोरबाफोर गुड नाइट हरदो सोर दङ उन्दुनोसैमोन आं खिन्थु रावबो फैयामोनबा आरो ओमफ्राय गोबावद्राय जाबाय माबायाबा भिडिअ'आबो नै 1.5 घन्टा जाबाय जानाय लोंनाय संनाय गासिबो नुजोबावबायसो आंनि भिडिअ'आव 1.5 घन्टा टाइम पास ओरैनो एकदम आरो जो भी आया है थैंक यू सो मच मेरे लाइफ में आने के लिए धन्यवाद मेरे को जो सपोर्ट किया है लव यू टू ऑल बाय बाय थैंक यू सो मच गाइस लव यू टू ऑल बाय बाय